खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ क'क्राझाराव पिस्तल आरो गोथां गुलिजों लोगोसे सानै लाइमोनखौ खादों। गुवाहाटी जुवेलारि श'रुमाव सिखाव खावनाय जाथाय जादों। ASSEB-नि सिग्रोमनाय गाज्रि फिथाइनि थाखाय गं 46 फरायसालिफोरा गनायजाथाव जानो हागौ। ओइचएसनि फिथाइ 2026 फोसावबाय। बे बोसोराव रावबो टपार फोसावाखै। मडार्न सिख्लाया ओइचएसआव 80% नम्बर मोननो हादों। रिजाल्टनि साननि सिगांनो रुंसारि। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया हेरिटेज रिसार्चखौ बांहोनो थाखाय टाइ आहम रावनि फरायफारि जागायदों। काजिरङा मैदेर साफारिया 1 मेनिफ्राय दैज्लां बोथोरनि थियारिनि थाखाय बन्द'। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव पिस्तल आरो गोथां गुलिजों लोगोसे सानै लाइमोनखौ खादों। आसामाव मोनसे गिदिर अपारेशनाव पुलिसआ क'क्राझार जिल्लानिफ्राय सानै लाइमोनखौ हमदों। हरनि गेजेराव मोनसे मिथिसारनि सायाव खौरां लानानै अपारेशननि समाव गसाइगाव ओनसोलाव बे हमनायखौ नुनो मोनो। सानै दायनिगिरिखौ जितेन हांसदा आरो मार्टिन हेम्ब्रम होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ बिसोरनि आखाइनिफ्राय गंसे पिस्तल, गंसे मेगजिन आरो 3 राउन्ड गोथां गुलि बारुद बोखांनो हायो। बेजों लोगोसे गंनै मबाइल फन आरो गंसे मटर साइकेलखौबो जब्द खालामनाय जादों। पुलिसआ आयेन बेरेखा खामानि मावनो हानायनि सन्देह खालामदों आरो बेनि सायाव गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ गुवाहाटी जुवेलारि श'रुमाव सिखाव खावनाय जाथाय जादों। गुवाहाटीनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथायजों ख्रिस्टियान बस्ति ओनसोलाव गंसे जुवेलारि श'रुमाव सिखाव खावनाय जायो। बे जाथाया मंगलबारखालि फुंनि समाव गिवा जुवेलारि श'रुमाव जादों। खौरां मोननाय बादिब्ला सिखावफोरा दखानाव हाबनायनि सिगां सीसीटीवी केमेराखौ होबथानो थाखाय सुइंगाम बाहायदों। सार्भिलेन्स सिस्टेमखौ बन्द खालामनायनि उनाव दुथां सुबुंफोरा सिङाव हाबनानै खावनायखौ खालामो। पुलिसआ सन्देह खालामदों दि गोबां बिबांनि सना आरो हिरा गहेनाफोरा खावजादों, नाथाय थार बेसेनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दिसपुर पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। फरेन्सिक एक्सपार्टफोरा फोरमानफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो थाखाय नाजागासिनो दं। थामथि खौराङाव दङ ASSEB-नि सिग्रोमनाय गाज्रि फिथाइनि थाखाय गं 46 फरायसालिफोरा गनायजाथाव जानो हागौ। मोनसे गेदेर थिरांथायाव आसाम हादोरसा फरायसालि सोलोंथाइ बर्डआ जौसिन गेजेरारि फिथाइनि उनाव गोख्रों गोदान नेम फोसावो। बर्डआ थाद'नाय गैयै सोलोंथायारि दिन्थिफुंनायनि थाखाय गं 46 फरायसालिफोरनि गनायथिखौ बोखारनायनि सायाव सानगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदों दि गोबां फरायसालिफोरा गोबाव समनिफ्रायनो लोरबां फिथाइ दिन्थिगासिनो दं, जायनि थाखाय सोलोंथाइनि गुनखौ लानानै जिंगा सिदों। गोदान नेम बादियै मोननैनि बांसिन आयदायाव फेल जानाय फरायसाफोरखौ कम्पार्टमेन्ट आनजादाव जिरायनो होनाय जानाय नङा आरो गोदानै मुं थिसननो गोनां जागोन। बर्डआ उथ्रिसारनो थाखाय मोनफ्रोमबो आयदायाव खमैबो 33% नम्बर मोननो गोनांबो खालामना होदों। बेनि अनगायैबो रोंगौथि गोनां सोलोंथाइखौ जौगाहोनाय जागोन आरो 2027 मायथाइनिफ्राय सोलोंथाइ खान्थियाव माखासे गेदेर सोलायनाय लाबोगोन। बे थांखिया हादोरसानि गासै फरायसालिफोराव सोलोंथायारि थाखोखौ जौगाहोनाय आरो साबसिन दिन्थिफुंनायखौ थि खालामनाय। ब्रैथि खौराङाव दङ ओइचएसनि फिथाइ 2026 फोसावबाय। बे बोसोराव रावबो टपार फोसावाखै। 2026 मायथाइनि जौसिन गेजेरारि एबा थाखो 12नि फिथाइखौ मैया फोसावनाय जाबाय। आसाम हादोरसा फरायसालि सोलोंथाइ बर्डआ आरिमु, बिगियान आरो फालांगिजों लोगोसे गासै आयदाफोरनि फिथाइखौ फोसावदों। बे बोसोराव मोनसे गोनां सोलायनाय नुनो मोननाय जादों। बर्डआ टपारफोरनि फारिलाइखौ फोसावाखै। मावख'आरिफोरा बुंदों दि बे थिरांथानि थांखिया फरायसाफोरनि गेजेराव मोजां नङै बादायलायनायखौ खमायनाय आरो गासै सोलोंनायाव बांसिन गोसो होनाय।
लाख लाख फरायसाफोरा आनजादाव बाहागो लादों आरो दा गावसोरनि फिथाइखौ मावख'आरि वेबसाइट आरो गुबुन प्लेटफर्मनि गेजेरजों अनलाइन नायनो हागोन। रिपर्टफोरा फोरमायो दि गासै स्ट्रिमफोराव मोजां पास जौखोन्दोजों लोगोसे गासै दिन्थिफुंनाया गोख्रों जानानै दं। जाय फरायसाफोरा गावनि नम्बरजों गोजोननाय मोनाखै बिथांमोनहाबो बर्डनि बिथोन बादियै फिन आनजाद नायनो थाखाय आर'ज गाबहरनो हागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ मरान सिख्लाया ओइचएसआव 80 जौखोन्दो नम्बर मोननो हादोंमोन। रिजाल्ट साननि सिगांनो रुंसारि। आसामनिफ्राय जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायाव जौसिन गेजेरारि फिथाइ फोसावनायनि साननैसो सिगांनो डिब्रुगड़ जिल्लानि मराननि सासे हिन्जावसाया रुंसारि जायो। मैया जेब्ला फिथाइ फोसावनाय जायो अब्ला बियो 80 जौखोन्दो नम्बर मोननो हादोंमोन होनना मिथिनो मोनो। दीक्षिता मुंनि सासे फरायसाया गोजौ सोलोंथाइ लानायनि सिमां दंमोन आरो गुवाहाटीनि कटन कलेजाव फरायनो लुबैदोंमोन। दुखुनि बाथ्रा दि बिथांनि जाफुंसारनायखौ फालिनायनि सोलायै बिथांनि नखरनि सुबुंफोरा बिथांनि ब्रैथि साननि जोबथा बिदाय होनाय हाबाफारिखौ बै सानखालिनो फालिगासिनो दंमोन, जाय सानखालिनो फिथाइ फोसावनाय जादोंमोन। नखरनि सोद्रोमाफोर, बाय बाहागि आरो लोगोफोरा सासे गोरों फरायसानि हरखाब जिउ गोमानायाव दुखु फोरमायदों। बे जाथाया गासै ओनसोलखौनो दुखुआव खोख्लैदों, जाफुंसारनायनि मोनसे बुब्लिखौ दुखुआव सोलायदों। द'थि खौराङाव दङ गौहाटी मुलुगसोलोंसालिया हेरिटेज रिसार्चखौ बांहोनो थाखाय टाइ आहम रावनि फरायफारि जागायदों। आसामनि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायनि मोनसे गोनांथार आगानजों गौहाटी मुलुगसोलोंसालिया टाइ आहम राव आरो गेजेर मुगानि रेबसनलाइल'जियाव 6 दाननि फोरमान बिलाइ फरायफारि जागायदों। हादोरारि सोलोंथाइ खान्थि 2020 खौ नोजोर होनानै खोला-सानजा एसियान फरायसं मिरु सेन्टार फर साउथ इस्ट एसियान स्टाडिजनि सिङाव बे फराफारिखौ जागायनाय जादों। बे हाबाफारिनि थांखिया जारिमिनारि टाइ आहम रावखौ फोजौखांनाय आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ बिजिरसंनाय, लिरथुमनाय आरो संरैखा खालामनायखौ गोख्रों खालामनाय। मुंदांखा जारिमिनगिरि जगेन्द्र नाथ फुकनआ राव आरो आसामनि सिनायथिनि गेजेराव गोथौ सोमोन्दोखौ फोरमायदों। भाइस चेन्सेलर नारनि गपाल महन्त बिथाङा हारिमुआरि रोदाफोरखौ संरैखा खालामनायाव रावनि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। बे हाबाफारियाव फरायसंगिरि, फोरोंगिरि, सोद्रोमा आरो फरायसाफोराबो बाहागो लादों। स्निथि खौराङाव दङ काजिरङा मैदेर साफारिया 1 मेनिफ्राय दैज्लां बोथोरनि थियारिनि थाखाय बन्द'। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोनां फोरमायथि बादियै काजिरङा नेशनेल पार्कआव थानाय मैदेर साफारिया 1 मेनिफ्राय उननि फोसावथायसिम बन्द' थागोन। फैबाय थानाय दैज्लां बोथोर आरो बोथोरनि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै बिबानगिरिफोरा बे थिरांथाखौ लादों। मावख'आरिफोरनि बादिब्ला बन्द'नि गेजेराव बाग'रि आरो कहरा रेन्जजों लोगोसे गाहाय साफारि ओनसोलफोरा गोहोम गोग्लैगोन। बे थांखिया सरासनस्रा रैखाथि राहाफोरनि मोनसे बाहागो, मानोना गोबां अखा आरो दै जमा जानायनि जाहोनाव हाग्रा ओनसोलफोरा दावबायारिफोर आरो हाग्रानि जिब-जुनारफोरनि थाखाय खैफोद गोनां जायो। नाथाय बोथोरनि थासारिखौ नायनानै जिप साफारिया मे दाननि गेजेरसिम सोलिबाय थानायनि जाथावना दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।